Jotana khulumkha जों दिनै प्रेस मिट खालायखा दिनै गलबो वाइटिएफ नंगै आं निजे तपन देरमा राजीव कुमार सेंट्रल सेक्रेटारि ते आं लगे दङ सेंट्रल मेम्बार समरिया ते यांगो जों वाइटिएफ सेंट्रल मेम्बार कलिंदरिया ते दिनै डिस्ट्रिक्ट मेम्बार अजिराम दियां दंबायो ते दिनै जों जत वर्किंग दिनै ब्लक कमिटिनि वर्किंग प्रेसिडेंट जत दंबायो गसिनि सिद्धांत कायसानो एकमात्र जों जत दिनै गलबो कन्स्टिट्यूशननि जारा तिन तिपासाल को दंबायो जों सिक्ला बर्डर जो वाइटिएफ नि जो कासे रिक्वेस्ट खालायो जों विधानसभा केन्द्रआव जों लास्ट फाइट बुबान चबाव जत बुबागान नासिगि बुद नांथों जों केन्डे नासिगि बुदिया जिन नाहार मुंगिरा तिप्रान ते जिनि बुबागान जों नासिगि जत तम तिप्रा मता हिन ना दि डब्ल्यूएफ हिन्दी ना वाइटिएफ ते जत तिप्रासा लुकुरो जरा तिप्रासन ओरिजिनल तंग हामजानाय रंग जत जों माइगनां न जिनर केन्डे नाहार यावै जों बुबागान कप्लाय माखान हिनै अरने केन्डे जों कप्लाय खायरो जों जत न बुबागान मखाना कजों खाने बागे बुद ना बाय जों रिक्वेस्ट खालायो आर जरा बुबा एगेंस्ट थांनाय रंग जों रिक्वेस्ट खायो प्लिज नर बुसिदि बुबाग्रा सिद्धांत अपना फाइनल सिद्धांत नर बसिना नांथों आर जों वाइटिएफ र जों मनिसिपते गोबां खाय जों जुदाके सामख्लायै जों बुबागान कप्लाय खाय जों गवर्नमेंट क्वेश्चन गिफ्ट नाय मचिनि वाइटिएफ नि समाय असमनि जों बुबागान हानबा जों गिफ्ट खाय कप्लाय खाय रंनाय थैंक यू